हामबाय मीडिया संनो तामनि हिमालय जों दिनै नरम मारिंखा रिंमानि कारण काय अगनो जों मिया बोलते मिया 19 तारीख अक्टोबर 2022 और कैसा जों साबजोनाल डेपुटेशन बीजेपी नि और डेपुटेशन लिना थांतनी बरंनि कैसा स्लोगान नखा और स्लोगानो लाइके जों वानाखा तै सेलेंखा और वो तिप्रामो थाकरिखा बुबाग्रानि बुमुखोय प्रदत्त किशोर थैखा अमति रखनि स्लोगान बेलाइके वाना मासिसा बेलाइके सेलें मासिसा अब जों दिक्कत जानांगौ जों TWF रक दिनै 20 तारीख अक्टोबर 2022 जों दिनै आरो प्रेसमिट खायनानै थानाय दं बीजेपी रं नांगौ सानानै मोजां যারা बीजेपी नि लिडार्स नि दंनाय रं যারা पदाधिकार बरक रक नांगौ सानानै मोजां राजनीतिक नआसिकता तरजाति राजनीतिक तिनि बतंगो खना बुकरि राजनीतिक गंगाय नंताबो ग्रम दिनि निजियार MP बा मंत्री अब 5 बोसोरनि बागिसि फियाबा नंवान सुगिनायदि जों 184 जन राजतनि बंशधरनि आगि मिसिनि जों आंचलिक दलनि स्लोगान दंखायमोन जों राजानो बरम खालायता बरम दिनानि नांगौ अबसिनि बरम अबसिनि कैसा तामनानि इतिहास चिनि लाइबुमा अबंखाचिनि राजा जे राजा न बरक अमहायके स्लोगान लिखा ओ राजा अंखा 184 नंबर राजा महाराजा वीर विक्रम किशोर मानिक बहादुरनि बुसु वो राजा 186 नंबर राजा और राजा न अमहायके स्लोगान दिमानि बेलाइके चाया जों तै बुसु अमहायके स्लोगान चाया स्लोगान रिलायसिनाय ओ स्लोगान दिमानि निजिनि याकुनो निजिनो रुवाबाय चलमानि खलायो जों नुखा राजनीतिक तरजाग लायनाय स्लोगान रदि हिंदागि जागिनाय बुसुग रिलायखा अबनो नुखाजों आगिनि स्लोगान दङ उद्बास्त पूर्णबासन चाय उद्बास्त आगमन चाय उद्बास्त रैली ऑफिस बद्ध करा चलबे ना इनि स्लोगान माबुचिन काहमदा हामियाबो वान सुगलायनिया कृषक তুমি बेनामे जमीन दखल करो चाष करो लांगनजा भूमिता अब हाय स्लोगान दं बेलाइखे अब चिनबागि हामिया अब साइदामाया अमाहिके स्लोगान रिलायखा ताबो आगिनि स्लोगान अमाहिके रिलायचिन खतिंखा राजनीतिक बसिं खति जाखा ताबो अमाहिके न जे बुबाग्रानि बुमुं स्लोगान निमानि नरबो वान सुगिनाय आगे चिन स्लोगान दिहुनाय जों चिनि याकुन आबो जलफायमानि ताबो न कासे चिनि लाइबुमा चिनि गरम खालायजाकनाय चिनि अबतामनानि काया माया हायके सिजा चिनि मुकमु हिनि मानु नों बनसे बुमुं खोयनाय गरम रिया खालायनाय थैकार हिनि मानु आं अबनो सानानै मुजु जारा BJP नि पदाधिकारक न नरक तिप्रासानि इंगि नरक BJP इंगि खारो BJP जनजाति मोर्चा र किन्तु नरक दागि देतों साइमालिया नरक बा सिटनो नासिगिदा अमाहायके कक साका साइमालिया सिटनो नासिगिदा बुबाग्रा नबा अमाहायके तला खिखलाय तंगा साइमालिया फियाबा वान सुगदि नेक्स्ट जेनेरेशन बागि वान सुगदि बुबाग्रा ताक फायनाय जोंनो थानजा इंगि हिनिनाय बुबाग्रा जे जागा फायमानि जागावो जत्त बरक न हामजागै बुबाग्रानो याजाक सका बुबाग्रानि बदला थैना पानिस राजी दं अ जागा फाय सकाय जाग फियाबा नरका राजनीतिक तरजागै अमहायके बुबाग्रा न जों थानायाव अमहायके नुखा बुबाग्रानि कासा कुसपुतुल सिनामैनाय जिगाबनि राबैनाय बुबाग्रानि मोखां रौइनाय बुबाग्रानि मोखांगो कक जायाबाय सैयै आबो साथगिया कक अमहायके कक सिक्या बुबाग्रानि तालगाव खालाये कपाल खालाये तैसे बुबाग्रानि मोखांगो खुतै मुसुका बुबाग्रानो जुता बाय बुखा
जुतानि माला कान्दिखा हरबाय सबका लाथि रिखा खाग्लाबो अमो बेलायखे जाया अमो बेलायखे सेलांमायसिजा अब बुखुबाय साबो खाबाय साबो अब जों सायखुरमाया अब जे हामिया हायदि नोंनिजिनो नों बरम रियांगाय बुले बाहागे बरम रिसिनायबा जों निजेसे जों बरम मारिनाय बुई बरम रि जातों बरम रियाय जातों जों आबवान सुखनानि कग्रै नराव राजनीति खायमानो बीजेपी खायमानो सीपीएम खायमानो कांग्रेस खायमानो हायपानि चिनि बुबाग्रानो बरम लेरि थाइक्लायो बहंगांगाय चिनि 186 नामा राजा दिनै अरो जों नुगो गुबुननि दफानि बरर गुबुननि संगठननि बरर अमो हायके बुबाग्रानो मुकुट हिंदक हिनैनाय कक सामानि बुबाग्रानो राजाया हिनि हिमारो जों अबनोसे पाल्टा जवाब मारिलायनाय नों पाल्टा जवाब रियावैसे नों से दाइसा बरफनो फान्दै मा हायकेलायै अमो हायके कक साइतंखां गांगाय मिनि थिनां बर थां सगैनाय जों सायमानो अ त्रिपुरा राज्योआव जों आगि तामतमानि तागो बरफ हायसक फायगा उलो तामो उंनाय दिनै नेक्स्ट जेनेरेशन सुख थाय बर राजिरक तामो उंनाय आवनि बागिसे ताबु आंचलिक दल हिनि मा खावो आंचलिक दल हिनि मा संगठन मा दङ पियाबा राजतंत्र पाइखा गणतंत्र जुग गणतंत्रनि रायदाबानि मा चलिनाय हिनिनाय कायसा आंचलिक दल फानो राजनीतिनि बिसिंति खिलायनाय ताई अरव चिनि संविधान मुताबिक 2 এবং 3 धाराव स्राय स्रायके साजाक दङ जेकुनु जात जेकुनु दफा भाषा मिलिया तमु मिलिया जामु मिलिया आरो ताइकेसा जात बेटेकेसा जात नांलायो कायसा डिप्राइभ खायजागौ ताइकेसा उन्नत ताइकेसा अवनत गांका आरो आलादा राज्य सानमानु गांकायबा जोंबो नेक्स्ट जेनेरेशन वान सुगिनो जों आलादा राज्य अमहायके मा सानका दिनै बुबाग्रानि वान सुकमानि बेलायथे कुथुकबाय ताइसा ग्रेटार त्रिपुरा लेन्ड हिनि फेमिलि जों जतनो बुबाग्रानो सापर्ट खालायो बुबाग्रा गोथां तंसाक सेसों अब जों ग्रेटार त्रिपुरा लेन्ड आलादा राज्य मानानि नांनाय हिनि जों साक थारिख खालायतमानि जागाव नोंगा अमहायके केबेंगै बुबाग्रानो अमहायके सामानि बेलायखे जों खारियागौ बेलायखे खासावो जों गांगो बुबाग्रानो गोमाना किरिजागिसे जों गांगाय लबसिनि लब उमाया जों गा बुबाग्रानो नरम गांगा अमहायके बुबाग्रानो हानां पिनां खायो खुब जाया बेसावो अब बेलायखे जाया गलायो नरम थानि रिक्वेस्ट जारा अमहायके सानायरो नरक नंनो अस्लोगन दिमारो नरक मीडियाव खायनाय रसावैना हादि अमहायके सामानि बेलायखेनो जाया गलायो दिनै बीजेपी नो सानानि मुसुंगो बीजेपी ले तामनासि किरि लायखाबा बुबाग्रानो तांगे आसि किरि लायखाबा तामि माले बुबाग्रानि थानचानि मारिनो जतन किरि जागो ताई अब गरेर शत्रु विभीषण नगनि शत्रु विभीषणनि चरित्र तांगि तिनि मियाव 19 तारिख अक्टोबर 2022 जों अरवो जों अमहायके सिद्धांत नाहालायके त्रिपुरा मथा अब बुबाग्रानि नेतृत्व जिनि सारा त्रिपुरा राज्योआव बा एडिसी एलाकाव जे अरवो कुट्टो रायबरी मानि परेबो नभेम्बरनि सप्ताहनि बिसिंगनो इलेक्शन मा खालायनाय बिसि इलेक्शन नै दिनै अदा रिजार्भ फानो और इलेक्शन कमिशनारनि बिसिंति खालायके राज्य सरकार और फान रेखा बर और इलेक्शन खालायनानै रिलिया बिसि इलेक्शन बिसि इलेक्शन बद्द खायतरि मांगला बिसि इलेक्शन दते मा खालायनाय बिसि इलेक्शन बद्द खायतरि नाय माने अब जाया हिनिनो जों और प्रोटेस्ट रैली खालायनाय जत्त ब्लकनो जों और डेपुटेशन दिलायखा ब्लक नि माध्यमे डीएम आरो सगुनानि बागैनाय अमहायके जों डेपुटेशन दिनानि हिनिनाय जखन जों प्रेस मीट खायो अब सारा त्रिपुरा राज्योआवनो 20,000 थांगा पियाबा और बीजेपी रो गुनुखा जिनि प्रेस मीट नो बरक ताम खलायका राताराति बरगो कायसा बरगो प्रेस मीट दिरिखा प्रत्येक साबजुनालो बरगो डेपुटेशन दिनाय आनि सानान मुसुमखा अबसे दिनै रमदी अरबो आरसीघाट रामचंद्रघाट विधानसभा केंद्र अबहंगा पद्मबिल ब्लक
जों रेलि खायै थानानै हिंगाय जों अरो बायजाल साबजुनाल कुथुम लासिनाय अमहायकेनो कक जाबलायजा अमहायकेनो पारमिशन बना हाजा बायजाल साबजुनाल कुथुमबुय जों 12तानि सिमि रुवानारिनाय ब्लक थानाय पदबिल आरदि ब्लक अमहायकेनो जों कुथुम लायया अमहायके कुथुम लायमानि बिसिंतै खलायनाय जों 12ता वनो जों रेलि खलायया रेलि खलायमानि परे जों ब्लक थाङै डेपुटेशन बिखा डेपुटेशन दिमानि परे जों कयेकजना कक सालायगा कक सामानि परे पिसफुली भावे जिनि रेलि चलिव पिसफुली भावे जिनि और शांत शिष्ट भावे न जिनि प्रोग्राम पाइनाय जत्तनो गाड़ी कालायै जानजेनि नगो जा थानानि रुवानंखा तारपर ताम खायगा बीजेपी रक बरक जा 8 दफा बंने ओ 8 दफा ताम एजेंडा तुई बा 8 दफा साइमालिया बरक अमहायकेनो साबजुनालो 8 दफा न तुइनाय बरंनि कासे डेपुटेशन चिरि नंखाय एडिसि एलाकाओ नों साबजुनालो से डेपुटेशन नि नंखाय नों चिनि बरक बा डेपुटेशन दिदि तामंखा जों अर तामनुखा बरंग अब प्री प्लान दंगो बंग अब कुचुकनि हयतेनो सिद्धांत नहार फैलायकेना सिद्धांत अमहायके नाहाय हंगाय अमहाय गतिकला खामो जिनि रामचंद्र गात ताम गतिका जों 12ता हयते जों थांखा जों अरब रेलि खायनाय जों पदबिल आरदि ब्लक आ जरा तो अर खाली इंग दङ साबजुनाल बायजाल साबजुनाल खाली इंगै दङ ओ खालिन टाइमो ओ गेप नि समयो बरक अरब डेपुटेशन रिलिया ताम हिंगे बरक नासिङै दंखा जे तिप्रा मथार बुकुरु डेपुटेशन दिउइ फिरगै फाय ओ जरानो नासिङै दंखा ओ जरानो नासिङै बंग बरक साब हिमालय फातानि बरक ममां जेनारेल बरक ममां बुकुंकलाव रगनो तुइ फेगा 25 हयते 30 ता गाड़ी बास बतंगो चिकन गाड़ी बतंगो अमा हाय खलायै जिनि बरक अरव खूब हंगाय 5 जना सुकावानि जिनि बरक इंकै वानजिमा मासे आरो सपायजा तिनि ओ 10 नि यागो जों साइमाका 10 नि यागो वासुर उ बथर को बुंजा फेको गुइनाय एकदम करा खतो बुजा ताइ केसन कांगाय उ वा बथर को बुं आबो कांगा पटो खालायै आस्ता तो बुजा आबो बाय फुंजारि जाखने बिसिमा जय थानाय आम दैके सालाया नुबु नाय र अमहायके दङ ताम खलायके चिनि बरक जखन आगोबो फेगा यागो साबजुनाल तो अर चौमुनि हाय लामा बुप्रा दङ ओ लामा बुप्रा ते क्रस खायना प्रोंगांगा बरक ताम खायगा बरक होय हाला चित्कार खलायगा चित्कार खलायनाय या चिनि यां बररगो अमहाय नुखां गाय चिनि यां बररगो दलबा होय हाय लायका बंना एं होय हाय बंग यांगो इट पाथर बाय खिता लायका हादुर बाय खिता लायका इट बुरुं नि नाहाल लाये तामखा ओ इट चिनि बरक चिनि कर्मिनि सागो 5 जना सागो नांखा 3 जना मेडिकल रिपोर्ट जों मांखा डॉक्टर नाय रेखा बरक ब्ला सीरियस जोंगैनाय यांगो DSR 6 बेटेलियन नि खरकसा ताखु बिनि बो बांग्रा बोलते बुसकांनि खाक्लाब ओ उनको बांग्रा जिल्लाओ नांगिनाय बिनि अबो बांग्रानि बेकरांसि बायखिना हिनि साव बनो लगे हॉस्पिटल तलाङै थांगा ताइ खरकसा पुलिसनि यागो नांगिनाय थुइस राखै भानकागै थांगा मुकनि बुलाय रक फलायै मा फलायगा अमाहाय दख जगो गतना खायगा बीजेपी रक बंनि आगिन प्रिप्लान दङ ताम निले नों अरो डेपुटेशन दिना नंगांगाय नों बिथानि बा खरकसा बायबो खरंनि बायबो खरक ताम बेरि मानु आरो ताम हिनि हिंगा बर 5 जना तिप्रासा दङ निसाव 5 जना तिप्रासा फान हाबसिनाय अमाहाय उंलायगा इंगे हादि नरबा गणतंत्र रायदो दङ नर अरो डेपुटेशन दिना नंगांगारि उइथानि हिनि जों सालायजाकनो फियाबा बर हायरागलिया ताई से बंनि तामनि 10टा থেকে 3টা অবধি बंग टाइम रिजार्व 3টা पाइ थागा 3টা टाइम पाइ माने परिब बरक रुनानि बाग डेपुटेशन दिनानि बागिनाय बरक आजु नासिंलाय तलायखा जों बोरै थांतोंनि दङ बरक किन्तु फाइ साबजुनाल फाइ हाबाय रागलिया तामनि हिंगांगाय बरक खातारनि वानजिबो संलंनो तुइ फाइजा ओ वानजिरंनो खरकसा ताकुक सोङैगा नों बर'नि हिमहा आगरतलानि नों बर'नि खयारपुरनि
nung boroni mojlis puni omo hai kai saka borok khorok chapono or local niya tai se kolan puni tongo telemurani tongo omo hai khlei nai 25-30 ta gari to mani obo BJP roni pre-plan kotna gotiri nani bagino omo hai kai to mani jung jodi dok tak khai bujayang kai chini borok rongno onek bui hospitalize khlaikamo tam male jung saimangka yango jung ompio nukha ompio bo sem gotna bongara hangkai dok dak ingmalia bong gari no akromon khaika sukurup ka bukruk ka tai hospitalize khaika aro omo hai ki bismar sabai bujaka omo hai gotna কিন্তু বিজেপি রক নি অব বেলাই খাই বংনা আবতা মিনেনি বংনি যে ডেপুটেশন বেলাই মনি কথা তাম মানে যে জায়গাও yang tipramo tharo block deputation khai tongo u adc election tui nai himase boro aboni palta se taisa boro oro subjonal deputation himani aboro thang sogi kenai di jung hingga obo tipramo thani bagi deputation ya jung tipramo tha deputation himani hingga karon gangkai জনগণ ni bagi জনগণ develop ni bagi village committee adc elakao election ingya oro elected by cholitongo selected by ya oro rang khaya ngi tongkha rang khaina ni dorkar develop ni dorkar ni nai o chini জনগণ ni bagino জনগণনি স্বার্থে জনগণনি develop ni baginai जों oro deputation khayo কিন্তু bong deputation tamo ara wanchu kangkan kai जों obon nugo bong o deputation gangkai tamo bong o deputation gangkai sudu u chini deputation panchal khlainani chin deputation ore pore khlainani chini deputation no dokho jogu khlainani bunani toknani obono bongni pre-plan जों obo जों songi mangkha bong deputation tamni bane nung rajya sarkar ক্ষমতায় tongo nung tamni ba o subjonal nung deputation inani nung busa ranghor nung saiman tongo adc o nung busa ranghor saiman tongo adc nung ranghor mar chikuri nung belai ki kom ranghor tongo rajya sarkar ranghomani obo beton dikhai pai thango omo hai ki ranghor tongo ingkan nung orbo hospital 30 কোটি rang dijak tongo obo ni hisab marina nung deputation amdiki deputation khaile hisab chankang te nung saladi nini health department tongo health department by salai nai audit achodi jungnugo audit bo ama haina 2000 যখন 2000 oro পরশুরাম ni নেতৃত্বে bo deputy CEO apro পরশুরাম bono kaisa committee khawinai audit committee khawinai audit khlarimani ta mankhaba apro IPFT pro audit committee khaimani audit khayo edisi rang rohmani kure busuk rang roho abo bukuk bani saimani tongo aboni baginai audit abo borok name phunugo tabuk je deputation je department health department busuk rang roho kahini je samani abo borok phunuknani baginai public no phunuknani buskango election phai tongkha village committee election বিধান সভা ইলেকশন ফাই টকা অবনো টার্গেট খাইছে বরক অ আওয়াজ রক দিছাও তাই আং সিটাই কাছে সানানি মুজুমো তিনি ভিলেজ কমিটি নির্বাচন খাইকে আংকাই বিজেপি রক গু হারা হারি নাই 587 টা ভিলেজ কমিটি দङ 587 টা ভিলেজ কমিটি ওনো চিনি দিপ্রা মথার বেশি সংখ্যক তুই নাই বেশি সংখ্যক গলতে जों সারে 587 টা টাঙ্কা जों আর 450 মতো সিট তুইনো जों জিতিনাই অবহংকাঙ্কা স্রাই কাই তামনানি যতনি থানিনো যতনি মকলনো অবকালাই দङ বিজেপি বো वानसुगो बरंग अम हाइके जितिलांनाय नेनाय आमनि बागिनो बरक अ इलेक्शन खलाइरिया के बेंगै दङ जदि अम हाइके इलेक्शन खलाइकांकाय बोसकांनि विधानसभा निर्वाचन बंगनि पाला गरीखा बंगनि फाउंडेशन गरीखा बरक विधानसभा इलेक्शन बो बर हारिसिनाय नेनाय वानसुगैनो बरक अ स्टेप नाहारो आमनि बागिनो खाजानि मा फाते ताकु बुकुसं सारा तिरिपा बासिनो आं अफनो कबंनानि मुजुंगो बीजेपी नि दान्दाव ताकलाइदि जे बीजेपी जुमला सरकार बीजेपी आईपीएफ की जेबाबे जुमला जेबाबे थकाय जेबाबे मिथ्याबादी
যেভাবে প্রতিশ্রুতির অপ্রতিশ্রুতি রক্ষা খাইনানি নাইয়া এমনকি 10,323 নব্ব জায়গা খিকলে রেখা আবত সানানি ককুরি যত্তনি বুখাও যত্তনি মকল যত্তন খাদুজাক শুধু সময়নি অপেক্ষা নং ভিলেজ কমিটি নির্বাচন খায়া নং আর বিধানসভা ইলেকশন তো মাখাইনাই বিধানসভা ইলেকশন নং দুলা বুকচা বিজেপি দুলা বুকচা নাই আপনি বাগিনাই চিনি ত্রিপুরা বাসিনাং অবকবংনানি মুজুঙ্গু যে যারা স্লোগান নিনাই রক যে बोबाग्राना साया जानाय रक सानाय रक जों अब किजा चिनि वानसुक मानि बिसिंतिखाय चिनि मकल बाय किजा जों अब जों नायनानि दरकार उत्तर हिनानि दरकार जत्तनो अब किजा नायजा जाबाय दै हिनि नाय साविनो कक अरन बंनि बिरुद्धे एफआईआर खायनानै अब जों तो दिनै आरो जों रामचंद्र घाट डिस्ट्रिक्ट कमिटी ताइ ब्लक कमिटी जों आं तो प्रेसिडेंट सेंट्रल कमिटी अब तैना जों आसुक लायखा जों अब दिकार जार्मानिबो खातमनायनि बागै अब तो एफआईआर खायनानै गायते चिन टिप्रा मथन खालायनाय टिप्रा मथा तामुवान सुक दं बुबाग्रा तो नागारनाय बुबाग्रा कतरं नाङा कतय इंनानि नांनाय हिमाहाय बुबाग्रानि थानि अ जिनिसटा दङ कतय बुबाग्रा तामसा आबो बुबाग्रासो साइमोन सिनाय बुबाग्रा जुदि थाना एफआईआर खायनानि ना खायके तो के खालाया बुबाग्रा माप खायनानि नंगौ बुबाग्रा कोनो दिन फानो बरकनो अमाहाय तामनानि हैरानि खालाया बरकनो जेसेबानो बिनुपर सिगांबो लाथि उस्टारि ओइ जाया मोखां रग खक्तै मुसुय तालकाराव जाया सित्रा बाय कक्थाय बेसि मानि परेबो बुबाग्रा नाकारि दङ बुबाग्रा थानि नाकान जिनिसटा दङ ताम खायना बुबाग्रा आबो साइमोन